हास्थायो रायजो राजाफ्रा खौसेखौ खिन्थु मा जाहोनाव थाङाखै बेखौ जों मिन्थिया खिन्थु आदाया लोगो हमनो गोसोमोन बिथांमोननो लिरहरनायबो जादोंमोन नाथाय बिथांमोना लोगो हमासै दिनै जों बेवहाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि बनरग ब्लक कमिटिखौ दानाय जाबाय आरो मोजां गोख्रों माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै दानो हादों बेवहाय आं गोजोननाय मोनदों आरो गोबां बे जायगानिनो सुबुंफ्रा जोंनि एपिबि दोलोआवबो हाबफैदों बिथांमोनखौ आं गोरबोजों बरायबाय आरो जायफ्रा गोदानै दिनै बिबान लानानै कमिटियाव हाबबाय बिथांमोननो आङो गाहाम हामलायथि बावो सोरखारनि सायावथ' मा फोरमायनो जों जेरै जों दिनै मानि थाखाय गोदानै जोनोम होनो गोनां जादों बे एपिबि पार्टिखौ बेखौ दिन्थियो नाथाय जों सोरखौबा सोंखारिनानै बा सोरखौबा सुथुर साननानै जों बे एपिबिखौ जोनोम होआखै नाथाय जों मोनसे बिबान लानो थाखाय ओंखारदों खारन जों नुहुरदों जे बिटिसिनि इयुनखौ जोङो गोजों नुहुराखै जोंनि यां जेनेरेसन एबा जा उथिबोनाय लाइमोनफोर गथ'फोर जायफ्रा दासिम बिमानि गोरबोआव दं बिसोरनि इयुननि गोजोंखौ नाहरनानै बिसोरनि इयुननि मोजांखौ नाहरनानै जोंनि जि थाखानाय गोहोफोर बेखौथ' रैखाथि होनानै गोजोर मोनसे राजखान्थि होलांनो थाखाय आरो दिदोम गोजोननायखौ लाबोनो थाखाय जों खामानि मावनो नागिरदों बिथाङा कनभिक्टेड पार्सन हिसाबैहाय बोसोराव खनसे सुथि मोनो न'आव फैनो हायो आरो बेखौहाय जों एप्लाइ खालामदोंमोन फेब्रुवारिनिफ्रायनो जोंहा आमाय उन्दै सासे बैसो जानाय बेरामाव गोलैनानै दङमोन देहा हामथारलामोन बिथाङा नायनो लुबैनाय आदायाबो नायनो लुबैनाय बेनि थाखाय जोङो फेब्रुवारिनिफ्रायनो एप्लिकेसन होजेनदोंमोन नाथाय थाङै थुङै दा बावैसो बे ग्रान्ट जाहैदों आरो गेजेराव पन्सायत इलेक्सननि थाखायबो दोनथ'नाय जाबाय लिभखौहाय थ' बिथाङा 20 दिननि सुथि मोन्दोंमोन बेखाय 20 दिन ग्रोब जाब्ला बे थांफिनखानांगोन बे कन्डिसनावनो फैखानाय बेवहाय लांफिननाय थिग नङा बिथाङा समा जोब्बाय थांफिननांबाय आंहा जेबो बुंनांगौ गैया सोर थांदों सोर थाङाखै गावबा गावनि खोथा मानो थाङाखै मा हिसाब निकास लानानै थाङाखै खिन्थु रायजोफोरासो बुंदों जे थांनानै लोगो लाहैब्ला मोजांमोन खबर लालायब्ला मोजांमोन खारन हास्थायो रायजो राजाफ्रा खौसेखौ खिन्थु मा जाहोनाव थाङाखै बेखौ जों मिन्थिया खिन्थु आदाया लोगो हमनो गोसोमोन बिथांमोननो लिरहरनायबो जादोंमोन नाथाय बिथांमोना लोगो हमासै